let it bang. So hello लोगोफोर, welcome to back my new another video. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबावनाय थाबाय। दा नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। दा आंजों लोगोसे दं प्रान्जिल, माने प्रान्जिल बिथांनि गारिया एसे स्क्राच जानानै दं। बेखौनो जों दिनै ग्राफि होनो थांगासिनो दं। ओरैनो भिडिअ होनोथ' जेबो कन्टेन्टबो गैखायामोन, माने जेरावबो बेरायहैनोबो हाखाया। गरिब अबस्था मा खालामदो? मैं गरीब हूं। बेरायहैनो सानब्लाबो बेरायहैनो हाया नालाय, दा बेखायनो जास्ट ओरैनो नोंथांमोननो शेयार खालामसै होननानै भिडिअ खालामबाय आरोना। माने जों ग्राफिकखौ होनो थांदों सबाय, माने दखानखौनो नुवाखै आरोना, मिथियोल', ओमफ्राय बबे साइडआव दङ नामखौल' मिथियो आरोना, बबे साइडआव दङ बेखौ जोंबो नुवाखै। दा बेखायनो नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर नुवाखैबा भिडिअखौ नायलांबाय थादो, जाहाथे बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनो। दा आं नोंथांमोननो शेयार खालामगासिनो दङ दखाना बबे साइडजों आरो मा नेम, नोंथांमोनाबो नायना लाब्लानो जाबाय, जाहाथे माब्लाबा समाव नोंथांमोना होनांगौ जायोब्ला बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिना लानो हायो। दा जोङो मोनफैबाय सापागुरि। ओमफ्राय लोगोफोरा मोनसे खोथा, माने आंना माने केमेरा एंगेलानो मेले जादों, माने गोदान नालाय दासिमबो प्रपारलि रोंखाया नालाय, बानायनोनो रोङा जानानै दं आरोना। सोरबाफोर जुदि रोङोबा खोन्थाहरबानो जाबाय, माबोरै मबाइलजों ब्लगिं सेटआप खालामो बिनि सोमोन्दै एसे मोजाङै खोन्थाहरबानो जाबाय आरोना। माने आं बिदि भिडिअबो बानायफेरखाया नालाय, ओमफ्राय बेखायनो मिथिया आरो बोरै दोनबा मा जायो। दा आंना केमेरा एंगेलाबो मिलाया, आरो मोनसे प्रब्लेमबाव माने माइकआनो मोजां नङा आरोना, माने नयस जालाबायो। दा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बबे माइकआ मोजां, मा माइकखौ लागायोबा माने नयसआ जाया, बेखौ नोंथांमोना मिथियोब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना, जाहाथे आंबो मोजां भिडिअ बानायनो हायो। स' लोगोफोर, दायो जोङो फाइनालि बङाइगाव हाबबाय, माने बङाइगाव मोनफैबाय। दायो लोगोआ मेपआव नायदोंमोन, दखाना बारा गोजान गैला, खाथियावनोसै। दा जों थांगासिनो दङ, नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दखाना बबे साइडआव आरो माबेयाव, नोंथांमोना आं खोन्थागासिनो दङ। दा जों थांगासिनो। स' फाइनालि गाइस, जोङो दा दखानाव मोनफैबाय आरो दखाना बेनो आरोना लोगोफोर, बेयो माने बाजार कलकातानि अपोजिट साइडआव आरो, बाजार कलकाताजोंनो नांजाबनाय। नै नोंथांमोना नायना लादो, आरएस ग्राफिक्स, नोंथांमोना इयाव बेनार होनाय दंखायो, लिरनाय दंखायो आरएस ग्राफिक्सनि, नोंथांमोना फैबानो नुखागोन। माने बाजार कलकातानि अपोजिट साइडजों, बाजार कलकाताजोंनो नांजाबनाय होननानै हमनानै लादो आरो। नोंथांमोना ओरैजाय सापागुरिनिफ्राय फैयोब्ला माने बाजार कलकाताया राइट साइडआव थाबाय, ओमफ्राय बियो लेफ्ट साइडआव जागोन आरोना। इयाव नोंथांमोना नायनानै लादो, नै मा लिरनाय दङ, माने आरएस ग्राफिक्स।
সাইডে এটা তো সিঙ্গেল কালারই আছে না, এইটা ডিজাইন হয়েছে এটা এটা এগুলো সব লাগিব, চকু মুকু বনাব লাগিব না, চকু না লাগে খালি lain lade apa boleh semua semua le oke ni betul ada na yang kalau mau ya dok lagi dah दायो बे सिगांनि माबाखौ बोखाजोब्बाय नै गासिखौबो बोखाजोब्बाय दा फुल ब्लेक जाबाय बेनोमोन आरोना स्क्रेचआ दा बेयाव गोदान माने स्टिकार लागायनो नागिरदों ग्राफिक होनो नागिरदों बेयाव माने सिगांनि बायदिनो होगोन ओमफ्राय कालारखौल' बेलेग होनाय जागोन दा माबायदि होनाय जायो नोंथांमोननो आं देखायगोन लास्टआव दा बोखागासिनो दायो फुल ब्लेक जाबाय आगोलनि स्क्रेचआ गैला नै लोगोफोर नायदो दायो स्टार्टिंसै लोगोआ गोजा होहोदों दा नोंथांमोना नायलांबाय थाबायानो जाबाय दा लास्टआव माबायदि नुयो आं नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय दायो जों खर'खौ खुलिगासिनो दङ माने लोगोआ सिगांनि मेगनखौबो सोलायनो नागिरबाय माने गोदान होनो नागिरबाय दा बिदिनो मेकारनाव जोङो दा खुलिहोगासिनो आरोना खर'खौ दा नोंथांमोना नायलांबाय थादो मेगनखौबो जों माबायदि होनाय जायो बेखौबो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना दा मेकारा खुलिगासिनो आरो मावलाय खायनो दायो डिजाइन हाबोगासिनो आरोना माबायदि मेसिना नायनांगौ माबायदि हाफैयो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नोंथांमोना जाबायदि हाखौ होनो गोसो हाखौ होनो हागोन माने कम्पिउटाराव माबानानै डिजाइन दानो आरोना नायनानै लादो मेसिना बेनो डिजाइन हाखौरा लोगोआ बेबायदि माबाखौ बानायदों माने आइसखौ स'
लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै फाइनाल लुकखौ माबायदि नुखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना जुदि मालाबाफोर होनांगौ जायोब्ला दखाना बाजार कलकातानि खाथियावनो आरोना अपोजिट साइडजों। ओमफ्रायो दखाननि नामा जादों आरएस ग्राफिक्स। नोंथांमोना मेपाव नायबाबो मोनखागोन। नोंथांमोना जुदि माब्लाबाफोर होनो गोसोब्ला होफैनो हागोन आरोना, माने नोंनि गोसो बायदि ग्राफ दानो हागोन, माने नोंनि गोसो बायदि होना लानो हागोन, गासिबो मोनजोबो आरोना नोंथांमोना। ओमफ्रायो मोनसे खोथा लोगोफोर, नोंथांमोना माइकखौ खोन्थाहरब्लानो जाबाय माबे माइकआ मोजां जायो, नोंथांमोना कमेन्टआव बुंहरब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बाय बाय।